Tintam ni bagai om hakai rally khai jagai tong. Sing joto Samano, chini Bharat hakotoni, chini kungthai bara, chini Bharat borshono je naikloi tongnai Rashtrapati Drupati Murmo jino, chini Congress ni je Gandhi poribar ni theke, Sonia Gandhi te Rahul Gandhi, jebabe borok Khuk hambai, chini bukung bara Rashtrapati no, Drupati Murmo jino jebabe borok Khlaikha ba kutukha ba borok accept khaina harimai yanginai. जे कूटनीति बिसिंग चालक तंगमानि अबनो जों दिनै टिकार जानांगौ तागारला मन्दलनि बिसिं दैख्लायनाय तागारला मन्दलनि जतोसिनि जुबकराव फायनायाव जागा दिनैसिम गावनि प्रतिसिं टिकार मिसिल फायनाय दं तिनी जे अम मिसिल खायजक तंगमानि अबखै ब जागाव खायजागै दं एक्चुअली अब खमलंग पार्टी अफिस थेके जों नंखरिनाय ताबक जों अब खमलंग पिडब्लिउडि अफिस बसां फायजाक जों अब पुरा राउन्ड होइनाय पार्टी अफिसाव दैसा थांनायसिनि अब रेलि पाइ नोंनि नायमुंखौ बाहाय बरक नाकार साननानि ना बाहाय नायमुं सिनि नायमुंखौ बनो बरक नाकार मासानाय देशनि बिसाङाव फायनाय सिनि 140 कोटी सिनि भारतवर्षनि जन साधारण दङ बरनि जतनि बिसाङाव फायनाय बरक मासानाय कांग्रेस पार्टीनि बखति खलायनाय कांग्रेसनि जे गान्धी परिवार सोनिया गान्धी ते राहुल गान्धीनि बिसिंति खलायनाय बरक नाकार मासानाय जुदि बरक नाकार सैनायखौ नोंनि बस्कांनि लामाले बाहाय नाय नरनि जों बरनि प्रति जों एकदम माने बखा हामिया बायखेनो जों सारा भारत वर्ष बेपि जों कर्मसुचि सालायबाय थांनाय जे बरक जेसेबानो बाध्यतामूलक बरक मासानाय बा बरक एक्सक्यूज मासानाय जाबाय